दिनै बियो आं जे जायगायाव मिटिं खालामहैदोंमोन बिथांमोना सिगाङावनो रायलायखानाय दिनै हास्लाबाखै बैयाव जइन खालामनो दिनैहाय जोङो एक दुइनि बिसोरो गासिबो 50 जन बिथांमोना आंजों जइनिं जाफाबाय फिसा आवगायाव फिसा खुनु पार्टिजों सोमोन्दो गैया जेब्लाना भट जायो अब्ला बिसोर गावसोरनि गोसो मथन होयोमोन दा बिथांमोना बिजेपिनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जोंबो अपेन जाथारनोसै होननानै बिथांमोना दिनैहाय बिजेपियाव जोंनि बनगाव मण्डलाव बिथांमोना आंजों जइनिं जाफैदों साबेसे जादों 50 जन सावगारिखौ माबायदि नुदों दा बे समाव सावगारियाथ' आं दहायबो बुंखादों 1 नाम्बार 2 नाम्बार वार्डआव आंनि भटआ दिनैसिम 65% आंनि जोबखा आरो जेब्लाना टिकेटआ डिक्लेयार जागोन अब्ला आरो फैबावगोन दा गुबुन पार्टिफ्रा गावसोरखौ दुगा बुंनानै लानो हागौ न' दाउट दिनैहाय बिसोरो महाशक्ति क्लाबाव बिपिएफआ मिटिं खालामदोंमोन बावथ' लकेलनि मानसियानो 50 जनल' दंमोन बाखिया गासिबो 3 नाम्बारनिफ्राय लांनानै बिसोर बिथांमोना जमा देखायहैदों ओमफ्राय आं जे जायगायाव मिटिं खालामदों 1 नाम्बाराव रडनगराव बा आंना 500निबो बारा मानसिया बाहागो लादों आंनि मिटिं खालामनायाव आरो दिनैनो आं फार्स्ट शान्तिनगराव बेबायदि मिटिं खालामनाया बिजेपिनिफ्राय बिसायख'थिनि जा फोसावदिं हाबाफारि बिदिनिफ्राय गोख्रों जासिगोन नामा उफायथ' गैला बयबो जुदि माबाबाय थायोब्ला बयबो जुदि नाजाबाय थायोब्ला आंबो आंनि वार्कारफोरखौ लाखिनो थाखाय आंनि भटार्सफोरखौ लाखिनो थाखाय आंबो बिदिनो हाबनांगोन आरो हाबगासिनोबो दं आरो गोबां जइनिं गाबोनबो 300 सिम जइनिं दं 300 जन जइनिं जागोन बाव बेसेबांआनो बर' मानसिफोर गाबोन जइनिं जागोन मण्डल अफिसाव गाबोनबो 300 दङ दा बेफोरखौ नायनानै माने बनगाव समस्ति हिसाबै बिजेपि सरकार देरहानाया माने फाइनाल आरोखि बेखौ रावबो हमथानो हाया आंहा रावखौ गिनांगौ गैया মানে ভাল লাগিছে মানে আমার মানে লাস্ট 5 বছর বা 6 বছরের মধ্যে যেটো আমলকে দেখিছো ইয়াতে বৰ ভাল বস্তু দেখিছো আৰু এটা বিজেপি হার কারণে হইছে যেনেকৈ আজি মই ৰাতি 10টা 12টা 1টা লৈকে মানে ফুৰিলে কোনো অসুবিধা নহয় মানে পুরাতো না যায় মানে একচুয়ালি কোনো অফিশিয়ালি মানে হসপিটাল বা কোনো একটা ইমার্জেন্সি কেসটেজ হসপিটাল বা কোনো জায়গায় গলে ঘৰত 11টা 12টা 1টা লৈকে হলে কোনো অসুবিধা নাই টোটো বা বাইক থেকে যাওয়া যায় এটাই আর কি কোনটো জায়গাৰ পৰা জয়েন কৰিছে স্যার আমালোকে 12 পৰা শান্তিনগৰ কোকৰাঝাৰ কেইজন জয়েন কৰিছে আমাৰ তা আছে 50 55 প্লাস হ'ব 55 প্লাস হ'ব मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बीएम भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्लोमा इन मेडिकल रेकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बीएम भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।